खुलुमबाय फरायसाफोर। दायो जों सुंद'यै सावरायनो लादों राव सोलायनायनि जारिमिननि सोमोन्दै। जों गिबि खोन्दोआव राव सोलायनाया मा बेनि सोमोन्दै जों सुंद'यै मिथिबाय। जों मिथिदोंदि सासे सुबुङा गुबुन सासे सुबुंनो गावनि गोसोनि खोथा फोरमायनो थाखायनो राव सोलायनाया जोनोम जादों। बे बाथ्राखौ जों सिगांनि सावरायनायाव हमनो हादों। राव सोलायनायनि सेथि बाहागो खुगा खुगा राव सोलायनायनि जारिमिना जोबोद गोजाम, बेखौ जों मिथिबाय। आरो बेखौ जों सुबुं माहारि जोनोमनिफ्रायनो हमजायो। आरोबाव लिरनाय आयदानि राव सोलायनायनि जारिमिनखौ जों लिरनाय महरै मिथिनो मोनो। जारिमिन बादिब्ला ख्रीष्ट गिबि 3000 बोसोरनि सिगांनो राव सोलायनायनि लिरनाय महरा नुजादोंमोन। असिरिया होननाय गोबां रावारि सुबुं थानाय हादरनि राजा सेरगना राव सोलायनाय खामानिखौ मावग्रोयो होननानै मिथिनो मोननाय जायो। राजा सेरगना गावसिनि देरहानाय गोग्गानाय खोथा बाथ्राखौ असिरियान रावनि अनगायै गुबुन गुबुन रावाव राव सोलायनानै फोरजाफोरनो मिथिहोदोंमोन। बेयो गोदो गोदायनि बाथ्रा। मानो होनोब्ला राजा महाराजाफ्रा गावनि देरहानाय गावनि खोथा बाथ्राफोरखौ बेबायदिनो फोरमायोमोन। जानांगौ गोबां रावारि थानायनि थाखायनो राव सोलायनायनि हेफाजाब लादोंमोन। बर' राजा महाराजानि बाथ्राखौनो जों बिदिन्थि होनो हायो। लिरनाय महराव जों आथिखालाव बा दासिम जों मोननो हायाखैब्लाबो जोंनि राजा महाराजाफ्रा जानांगौ राव सोलायनायनि हेफाजाब लादोंमोन बा राव सोलायदोंमोन। मानो होनोब्ला गुबुन खाथि खाला रायजोनि राजाफोरजों सोमोन्दो लानो बा फोरजाफोरजों सोमोन्दो खानो थाखाय फैदो दाना। सोनाबारि हादोरफोराव गिबियावनो बाइबेल राव सोलायनायजों बे खामानिखौ जागायजेनो। जों थुनलाइयारि एबा लिरनाय महर राव सोलायनायखौ बेखौनो बुंनांगोन। सोनाबारि हादोराव जागायजेनदोंमोन बाइबेल राव सोलायनायनिफ्राय। थुनलाइनि राव सोलायनाय खामानिया इउरपआव ख्रीष्ट जोनोम जानायनि सिगांनो जादोंमोन बे फोरमान मोनो। ख्रीष्ट गिबि 240 मायथाइयाव होमारनि अडिसीखौ लिभियास एन्ड्रोनिकासआ लेटिन रावाव दानस्लायो। बेनि अनगायैबो रोम हादराव नुएभास एनास बिथांमोना ख्रीष्ट जोनोम जानायनि सिगांनो ग्रीक फावथाय राव सोलायदोंमोन। ग्रीकनिफ्राय लेटिन रावसिम राव सोलायनाय प्लेट'नि प्रटागोरास राव सोलायगिरि सिसर'आ राव सोलायनायनि जारिमिनाव गावनि जायगाखौ गोजौआव दोननो हादों। थुनलाइ एबा बायदिसिना राव सोलायनायनि अनगायै धोरोमनि बिथिङाव लेटिन रावाव राव सोलायनाया बांसिनमोन। 4थि जौथायाव लेटिन रावाव बाइबेल राव सोलायग्रा जेरमखौ बुहुमनि गिबिसिन गोनोखो बिखान्थिनि बाहायग्रा राव सोलायगिरि होनना बुंनाय जायो। गोदो गोदाय धोरोम बिजाबफोरखौनो बांसिन नेमखान्थिफोरखौ जोङो गनायना लाना सोलियोमोन। समाजखान्थिया सोलियोमोन। धोरोमनि बिथिङावनो जिहेथु सोलियोमोन, समाज दायोमोन। बेखायनो धोरोमनि बायदिसिना खोथा बाथ्राखौ राव सोलायनायाव गिबि राव सोलायनाय हिसाबै बाहायनाय नुनो मोनो। जोंनि बर'फोरनि गेजेरावबो जों बुंनांगोन राव सोलायनाया सोनाबारि मानसिफ्रा जेब्ला धोरोम फोसावनो फैयो अब्ला बिथांमोनानो लिरनाय महर राव सोलायनाय खामानिखौ जों मावनायखौ जों नुनो मोनो। बे जाबाय गुबुनारि मानसिफोरनि राव सोलायनाय एबा राव सोलायनाय खामानियावहाय आखाइ होनाय। दा फैफिनदो। ग्रीस हादराव राव सोलायनाया बाइबेल राव सोलायनायनिफ्राय जादोंमोन होनना सान्थौगिरिफ्रा बुङो। हिब्रु रावाव लिरनाय अल्ड टेस्टामेन्टखौ ग्रीस रावाव राव सोलायदोंमोन। राव सोलायनायाव ग्रीसफोरनि मोनसे नागारहायै बिहोमाया जाबाय गोजाम ग्रीस सान्थौगिरिफोरा बाइबेल राव सोलायनायनि गेजेरजों राव सोलायनायनि मोननै मख'जाथाव थांखि आजावनो लादोंमोन। मोनसेया जाबाय राव सोलायग्राया मोननै रावाव रोंगौथि थाथारनांगौ आरो नैथियाव थुलुंगा थानांगोन। बे मोननै बिथाखौ लानानै ग्रीस राव सोलायगिरिफ्रा राव सोलायनाय खामानियाव आवगायदोंमोन। मोनसेया जाबाय राव सोलायग्राया मोननै रावनि रोंगौथि थानांगोन आरो नैथिया जाबाय थुलुंगा थानांगोन राव सोलायनायनि फारसे। जोंनि सानजा एसियाजों लोगोसे गोजाम आरब हादोरावबो राव सोलायनाय जादोंमोन। ग्रीस रोमनि अनगायै भारत हादरनिफ्राय गोनां आयदाखौ सायख'ना आरबी रावाव राव सोलायदोंमोन।
आरबनि राव सोलायनायनि जारिमिना ग्रीस आरो रोम हादरनि राव सोलायनायनिख्रुइ जोबोर उनावसो जागायदोंमोन। सुंद'यै बेखिनियानो जोंनि राव सोलायनायनि जारिमिना। जों उनावहाय गुवारै सावरायलांगोन। फरायसाफोर दिनै एसेयावनो फोजोबनो नागिरबाय। गोजोन्थों।